Ang na dalay. Ano kun ka? Aku sabar kedua nah. Rambut ini. Kamera roll action. Hello friends, welcome to the another vlog. नोंथांमोनखौ आंनि भिडिअ खनसे बरायबावनो थाबाय। दा जों फैयो जोङो साहा बागानाव। जोबोद मोजां आंजों लोगोआव दङ सानै अलंबार बसुमतारी, अलंबार बर' केमेरा लागासिनो बिथांमोना। दसे साइकेल सालाय सालाय जोङो मेंनानै दसे बे ओरैनो शुट खालामदों आरोना भिडिअ। नोंथांमोना नायनो हागोन नोङो। दसे थाबायग्लांदों। सानाबो बिराद जौबाय। जों बे सिगाङावनो क्लियार खालामनो हाखायो। जों बे माने ओरैनो बेरायफैनो फैयाखैमोन आरो जोङो भेक्सिनसो लानो फैदोंमोन सेकेन्ड द'ज। ओरैनो थास्लायस्लाय भिडिअ खालामसै होननानै दा फैनाय जाबाय। मोजाङानो लकेसना। सानैजों भिडिअ खालामगासिनो बिसोरो। नोंथांमोननो आङो माखासेखौ खिथानो बे दिक्केजुलिनि साहा बागान। नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन। बेरायफैबा जोबोद गिदिर, जोबोद गुवार नुस'हरा आरो माने। दा जों ओरैजाय नैबे साहा बागान ओरै थांनानै ओरै ओंखारहैना ओरैजाय ओंखारहैफिनसै, दसे बेरायलांसै। सानाव बिराद जौबाय बेनो आरोना। जोबोद गिदिर साहा बागाना। Wow man, what the place. नै जोंना केमेरा खेबजागासिनो दङ एक्टरा। ओरैनालाय बा बिदि नङा देलाय दिनु। औ केमेरामेन जायाखै जाबाय माबादो जायाखैबोनो जाबायबोनो थाबायबो जाया आरोना र' मा बुस्थुबो देवरा जागोन। नै सिख्लाफोरसो फैलायलांबाय। दे जाबाय। Wow man, Akshay Kumar. Aku sabar kedua rambut ini. Kamera roll action. Guys, dah kami angkat जोङो। Betul? Let's go, हम लोग तो वैक्सीन लेना पड़ेगा। दा आं दानि शुट खालामनाय मोसानायनिया अलं बसुमतारी न अलंग बय यूट्यूब चैनल। नोंथांमोना सार्च खालामना नायनो हागोन। मेरा नाम ये अलंग बय यूट्यूब चैनल है। थोड़ा सा बोलो। मेरा नाम अलंग बय यूट्यूब चैनल है, ब्लॉग वीडियो। और कुछ भी नहीं है। नहीं नोंना सिनायथिखौ खिथानो हादोंब्रा। आपका कैमरा हमको दिखाना ही है। कहाँ?
cycleku. Cycle. Rok. Belum. Going to Hamla, Simlang. Ma? Hamla na cuti milai bajar Rahuna. Bidaङा एक्टर जानो गोसो दङ बिरादनो हर ओइ गिना दै हर Mana kau karbau? ओइ गिना हट होसोनो नागिरदों गाइस बिराद डेन्जार गोजौआव दोननांगौब्ला Aku tak pernah apa lagi. Kabel bos. Karena aku kan. Oi, monsieur. Oi, lengorkan sama. Lengor. Ayo guys, biar danger ayo. Kuat sudah di sini menjaga. Wow, dikia jole. Mana situ dikia jole. Rot. Adalah iPhone lain di mana? Lo kata segala salah iPhone. Hindi wala. Olong boy. YouTube channel. Ba, terus kita main Remix by lwgwse. Video siapa itu, Pak? Nanti lo dah, nah? Macam tu saja. Boleh? Lu kok vaksin lo? भाई किसी बोले सालो इबने बोका कापुर Ini je. किला काटो ना तू किला लो किला Enam. Yar Mochahary itu borok. हां लंबा तू दो Dozen asli. Dozen itu kenam. Itu borok Mochahary. हां Mochahary. Yar borok, borok. Yar Mochahary. ना यार मुटा दे यार को भी छे Mana ni? Kira nama ni. itu lomba baru Borok itu borok. को भी छे lo को है को भी छे तब से नाम टमाटो के ना Mochahary. Ya Mochahary. ওই রো এই কো ভ্যাকসিন এই যেটা মোবাইলতে আছে ওটা মোবাইলতে আছে Murtu hol. হল তোমারও লম্বা নাম Nam. পাজুল লাগিছে দুইটা মানে তো তোমার সব অভাগছে চল ভিডিও অভাগছে এফালে লয় এফালে Ini kang bay. Ini kit kang bay. সেকেন্ড Takut beras ini jo. Kini. Kini lo kan mana? 뭐야 এগুলা ইয়ালা Tuh. Soleh, label. সুলা লয় যা হাদন Para fatak nuna sih. Very today. Isi lo habjene lo isi beri bang deh. Saling angku. Tinggal ini. Maba di lama sopik lo. Beher bari ne be wasi sipir soi chibu. Dia begumuma. Jomrazani thui sinukayo. Nalai. Abi bung kilu baru adivasi jaga bokse sosibu. Oi, nung maba di lama jela budak. Guduna mando, guduna. Ayu sosibu.
गोथै सालि बायदिसिनो मोनखायो नै होद जिंगा आइ मा फानजोबखो होद बार साजोबनाय नङालै बे आरो बेलाय मा Silbari मोनफैबाय गाइस गाइस मोनाबाय दिनै सानसे राइड खालामबाय दा भिडिअखौ दोनथ'नायनि लाहार फाहार खालामबाय आरो फैनानै सानबो गैला सानबो हाबबाय दा न'आव थांफिननायनि जागायजेनबाय जोङो जोबोद गोजानाव दंफैयो न'निफ्राय दा जों 20 किल'मिटार गोजानाव दंफैयो बिसिमाव मोनफैबाय दा थांनायाव सानबोथ' नुला भिडिअ खालामलांनो हानाय नंला स' बिनिखायनो बे दिनैनि भिडिअखौ ब्लगखौ बेहायनो दोनथ'नाय जासिगोन स' गाइस thanks for watching my video and उनाव फैबावगोन नोंथांमोनखौ नायनो थाखाय थियारि जानो खावलायनाय जाबाय थेंक्स